बतझर रुपसी फरेस्ट रेंज बासबारिनि गेदेर जाफुंसारनाय। थांनाय बेलासियाव बतझर फरेस्ट डिविजननि गोख्रों अपारेशनाव गोथां बेसेन गोसा दंफां हमनो हायो। बतझरनि सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेन गोसा साल दंफां आरो गुबुन गुबुन दंफांफोरखौ सिलिंखार खालामनो नाजानाय दंफां सिखावनि गंसे बोलेरो पिकआप गारि हमदों। गंसे बोलेरो पिकआप गारिजों बुंफबनाय बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हायो। बेलासिनि 3 रिंगासो समाव रुपसी पुलिस आउटपोस्ट आरो रुपसी फरेस्ट रेंज बासबारि लोगो नांनानै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनाय समाव दुखिसुखि पार्ट 1 होननाय जायगायाव हमनो हायो दंफां सिखावनि गारिखौ पुलिस आरो हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरखौ नुनानै खारो दुथां दंफां सिखावफ्रा। बोलेरो गारियाव बुंफबनाय बेसेन गोसा दंफां हमनायखौ हाग्रा बिफाना रुपसी फरेस्ट रेंज बासबारियाव लाबोयो। हमनो मोननाय बोलेरो गारिनि नम्बरा जाबाय S17B8898 गारिखौ हमनो हायो।